नुबाय लोगोफोर नै नुबाय बायग्रबना दं नै बिफाङा गिदिर गिदिरथार लोगोफोर नै वाह नुबाय हाय लोगोफोर नै जोङो दायो नैबे गोजा थालिरखौ दाननो नागिरदों नै बेयाव गोजा थालिर बिफाङा नै बिथिं नै बेनो नै बेनो नैबे ओरै देमबाय बियो बायग्रबबाय दायो जों दानफायसिगोन न'नि बारि बियो लोगोफोर न'निसो बियो मालायनि न'आ खावाखै दै खावाखै ओइ नै सिखायाबो गोगोमखा देन्जारखा साउथ इण्डियान लाग्रासो दायो नै बायग्रबखाबाय माने बारजों बायग्रबखाबाय बियो बारजों बायग्रबखाबाय नै बेखौ जों दा मा खालामगोन दानस'नानै मा खालामगोन फोमोननानै जागोन नङा होमबा दायो दानसै सिनो हागोन ना बेखौ गोगोमखा माथो नै बा बै सखा बाहा लालायदों नामा बिराद गिलिर लोगोफोर बाननो हागोन ना हाया बेखौ बाननो हागोन ना हायालै हाया जालालै मा बिलाय ए दाउ बाहामारमोन नै खारबाय बिरग'बाय मा दाउमोन बिलाय दाउलुरफोरसो दे है गिलिरा बेसेबां गिलिर गिदिर नाङाखै ने जाबाय ग्लास दोन दानसैलै एबार दानसै खासि लायदो खासि नै हाब गोलोमजोब्बाय माथो दाउ बासा लालायदोंमोन नै सेरेन्डाइ खनब्रा दाउआ थैगलायबाय ओमफ्राय थालिरानो माबासो जाबाय 6 माससो रानायानो ओरैबायदि जागोन बेखौ आंसो मिथिगौ आयदै सोरबा बायनोबा लांफैनो हागोन हा बिराद दाम गोसा बियो थाइसेयावनो 10 थाखा जालालै सिखायाबो खि दाननो बुआ